YouTube channel बयखौबो बराय हरबाय आं दिनै फिसालाखौ स्कुलाव लांनो फैदों ओमफ्राय दा बिब'नि फिसालाया गथ'वाखै आंनियाव गबाय आरो ओमफ्राय दा दसे आंनि फिसालाखौ पार्कआव बेरायहोनो लाना फैदों नै पार्कआ फिसा आरो दसे नेथावथाव माने बेयाव माबानोसै आरो पार्कआव गथ'फोर गेलेदों ओइखाय मा दं देखायनि र' बारा गेलेग्रा गैबाङा ओरैनो होल्लां गथ'फोरनि मोनसे मोननै गेलेग्रा दं आरो जनानै गेलेना थांसै बिराद मोजां मोनो आङो बेयाव जिरायनो गेलेनो मोजां मोनो थांनोसै ओंखारलांसै सान्दुंथार टाइम जाबाय गसिगोन बिब'नि फिसालाया स्कुला मोनबाय आरो एसे आगोलाव लाखिहैनो बिसोरनो आरो नै गारिखौ दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै।